गई लामाया बोरै जाखो क'क्राझार हाथायाव थांनो सानदों आगै बबेथिं मोनगोन जाखो लागै बोरै थांबोलासो टाउन मोनगोन आदा बोरै थांबोलासो हाथाय मोनगोन बेजों थांबोला हाग्रा मोनगोन आदा बोरै थांबोला लख्रा मैदेर लोगो मोनगोन थांखांनानै नोंनाव फैगोन आगै बैसागु जालांगोन आं हाथाय जाखांनानै नोंनाव हाबगोन आगै गासैबो थियारि दोनखा बुजिबाय हाबलाङाबासो दा हाबलांगोनलै आगै बैसागुनि बिदैया बेलाबोदो आगै अफ्रि गोसाया बेलाबोदो आगै अमा खाजिया बेलाबोदो आगै संख्रि बानलुआ लाबोथारदो आगैखौ आगो लोंनोसै आं लाबोथारदो आगैखौ आंखौ लोंनोसै आं लाबोदो एकटु बांगा क'क्राझारनि खामानि दंथारो बिदि नङा आगै बिदि नङा नांगौबा मालाबा थालांगोन आं कन्ट्राक्टनि आंहा खामानि दंथारो आगै दे मालाबा फैबा गोबाव थालांगोन आंहा कन्ट्राक्टनि खामानि दंथारो दे होनबा मालाबा फैफिनदो मोजाङै थांदो